Này này, ama dijalain. Ayo, dia patarnak. Badrehan nोंसिनो होनो जादों सियानदां. न' बनायगासिनो न' मिस्ट्रि मावगासिनो. नै गोजौआव गाखोनानै जि गोजौखा न'आबो. जाबायानो आरोना पारलिं दोबानो नै पारलिं दोदो थिं दोदो फाउन्डेसन होदो इन्जुर होदो बस बरिया. गिलुनुलै गोजौथार. साहा लाबायलै साहा लोंसै दे लोंसै साहा लोंसै. लोंग्रोनाब्रा चेस दांसै आमाइदांनो दिनैनि भुटानाव लायनाय ना मा मा जायो मा जाया दिनै आमाइदांनो दोंसै आरो नै नालाय आमाया मा dijalain. Ayo, dia patarnak. Badrehan nोंसिनो होनो जादों सियानदां. गोजाना डेन्जार बुस्थु. जालालै होनो होद. बोराय मानसि बाहाय थबनो हमबाय नामाब्रा आमाइखौलाय. लोंथारिखायनो ना गारहा नांदों बारा बाहाय गोबावदों लोंनायखाय. गोलैगोनलै आमाय माय थरला. औ हाजोब्बाय. दा थिं दोगासिनो नै मिस्ट्रिफोरा लागावदों दां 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 दोगासिनो आरोना जासिगोन बारा गैला नङा. नै लगाव लगाव.